आङो बेयाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों। गिबि सिनथारावनो बयखौबो खुलुमबाय। रुपालि बटानिकेल गार्डेन काम एनिमेल रेस्किउ सेन्टार बे गोदानै दिनै गसाइगावनि निलायजरा होननाय गामियाव माबा अपेनिं जाबाय। बेवहाय फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों आरोखि। औवा सेरेनि बागान, जिरायग्रा गोजौ गाहाय बिबार बागान गासैबो माने दिनैथ' जास्ट अपेनिंल' जादों। ओमफ्राय लुजोबबा जाजोबोब्ला बिराद समायना जागोन आरोखि। ओरैनो दाबो समायना साल बागानजों आरो दंफां लाइफांजों। बेखौनो आं गोजोननाय मोननायजों फोरमायहरनो सानदों। बेयाव बेरायफैदो, माने हटेल रेस्टुरेन्ट ओमफ्राय लजिं बिदिनो फेसिलिटिबो खालामगोन जाहैबाय कয়েকদিननि उनावनो। बेयाव फैनानै पिकनिक बायदि जाफैनो हागोन, मोसानो हागोन, देक फिसा फिसा दामग्रा लाबोनानै सेंग्रा सिख्ला फैनो हागोन, माने जिरायनानै रायलायनो हागोन बिदि आरोखि। खोनानो मोनदों नोंथाङा नैबेवहाय मिउजिक भिडिअ मोनसे बानायखांबाय होननानै। आङो बेयावहाय मैया रिसेन्टलि मैया आंनि जे फैनो गोनां निउ इयारनि माबा हिसाबै टाइम पास दानि जुगानो टाइम पासल' होननाय गोदान मेथाइखौ मिउजिक भिडिअखौ आङो बेयावनो खावसेनि बारा शुटिं खालामदों। बेखौ 26 थारिखनि मोनाबिलियाव आपल'ड होनाय जागोन आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव। बिदि आरोखि बिराद मोजां जायगा। नोंथांनि बिजिरनायाव गुबुन पिकनिक स्पटनिफ्राय नैबे पिकनिक स्पटआ माबायदि? आंनि बिजिरनायाव माने गुबुनाव आङो गोबां थांबाय जेनेबा पिकनिक स्पटआव, माने नेचारेल जाया आरोखि। सिनारिफ्रा, जिरायग्राफ्रा, जायगाफ्रा माने मा होननांगौ बिदिखौ आर्टिफिसियेल बानायनाय बिदि रोखोम साजायनाय गोजा। खिन्थु नैबे रुपालि बटानिकेल गार्डेन काम एनिमेल रेस्किउ सेन्टारनि बे गोदानै खुलिजानाया बे नेचारेल आरोखि। बेयाव माने औवा बागान, साल बागान, दंफां बागान, हाजो हायेन एखेबारे 80 बिगा दं जाहैबाय बेयाव हाया गासैहाय। बेखौ आरामनो गार्डेन हिसाबै मोजां खालामलांगोन जाहैबाय। बेयाव माने गुबुन पिकनिक स्पट, गुबुन जायगाजों खुनु बे जायगाया रुजुजाया। जायगाया गसाइगावनि खोलाहा, गसाइगावनिफ्राय 4-5 किल'मिटार जागोन आरोखि, मोनसे गामि निलायजरा होननायाव।